खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ आयेन बेरेखा जौ आरो कारखाना हमदों आबगारि बिफाना। आसाम आबगारि बिफाना चिरांनि भारत भुटान सिमा सान्तिपुर ओनसोलाव अपारेशन खालामनानै जाफुंसार जानो हादों। बङाइगाव आरो गुवाहाटीनिफ्राय आबगारि बिफाना जायगायारि पुलिसनि हेफाजाबाव जेबियार नार्जारिनि न'आव सिग्रोमदोंमोन आरो गुबुन गुबुन ब्रेन्डनि नंखाय बिस गोनां जौ बानायग्रा फेक्टरिफोरखौ बोखांनो हायो। बेनि उनाव फुंखा नार्जारिनि न'जों लोगोसे मोनब्रै जायगायाव सिग्रोमनाय जायो आरो गुबुन गुबुन मुंदांखा ब्रेन्डनि नंखाय जौ गंनै द्रामाव दिहुनजानाय 400 लिटार नंखाय जौ लेबेल खालि बथल कार्टन बानायनायाव बाहायनाय 1200 लिटार रासायनिक मिथाइ जब्द खालामो। जब्द खालामनाय गासै मुवाफोरखौ 50 लाख रांसोनि जागोन होनना आबगारि बिफाना मिथिहोदों। सिग्रोमनाय समाव जेबियार नार्जारि आरो फुंखा नार्जारिया खारखोमादोंमोन, नाथाय नंखाय जौ बानायग्रा गंसे फेक्टरियाव खामानि मावग्रा तेजपुरनि 3 सेंग्राफोरखौ हमदोंमोन। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव थानाय टिभि सेन्टारखौ फिन फोथांफिननो थाखाय भारत सरकारनि रायजोआरि इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं मिनिस्टार डक्टर एल मुरागनखौ लोगो हमदों क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारिया। थामथि खौराङाव दङ बिटिआर सरकारनि बाखनायजाथाव हाबाफारि। मैया उदालगुरि सार्कोल मावख'नि नब्लाङाव बिटिआर सरकारनि खोथा होनाय बायदि उदालगुरि सार्कोलाव 315 आरो माजबाद सार्कोलनि 186 हानि फाट्टा राननानै होदों। फाट्टा राननाय हाबाफारियाव बिटिआरनि इएम डक्टर नीलद स्वर्गियारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हानि फाट्टाखौ राननानै होयो आरो बेखौ लानानै जाय हानि फाट्टाखौ मोननो हानाय मुलाम्फागिरिफोरा सरकारनि फारसे साबायखर बावनायजों लोगोसे गोजोननाय फोरमायदों। ब्रैथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै अबथिरा जिउ गोमादों। सासे सुबुङा चिरां जिल्लानि बिजनी बर' बाजार 1 नं दङागाव गामिनि थागिबि मंगल बसुमतारिया गावनि नखरनि रांखान्थिनि आंखालखौ सुफुंनो थाखाय गुबुन रायजोआव हायद्राबादनि कम्पानियाव खामानि मावनो होननानै ओंखारलांदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला मंगल बसुमतारिया लोमजानाय देहाया मोजाङै हामस्लाबैयावनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय थांनाय 16 जुन खालि लोमजानाय देहाया फिन बारा जाफिननायाव न'सिम गिदिंफिननो ट्रेन स्टेशनसिम थांबाय थानाय समावनो हरखाब देहानि थासारि गाज्रि जानायनि जाउनाव गावनि बेसेन गोसा जिउखौ मंगल बसुमतारिया खोमाना लानांदों। दुखुनि बाथ्रा दि नखरनि रांखान्थि हालोदा मोजां नङैलाय बिथांनि रुंसारि जानाय गोथै देहाखौ गावनि आंगो देरायाव लाबोनो हायाखैसै। जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशना मंगल बसुमतारिखौ लाखिना दोननाय अस्मानिया जेनेरेल हस्टेलसिम फैनानै खौरां लाफैयो। निखावरि नखरा गोथै देहाखौ गावनि न'सिम लाबोनो हायैलाय तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशना बिबान लानानै गावजों खामानि मावनो थांनाय लोगोफोरजों लोगोसे जथायै बिथांनि गोथै सोलेरखौ 18 जुन खालि जोबथा बिदाय होबाय आरो निखावरि नखरा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिम जा एसे हायो रांनि अनसुंथाइ हास्थायदों। दुखुथिया नखरा। बाथि खौराङाव दङ इन्डियान इडुकेसन आइकन एवार्डनि थाखाय बाक्सा जिल्ला बरमा आलागजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारिखौ सायख'दों। फैगौ 12 जुलाइ खालाराव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बे बान्थाखौ बिथांनो गथायगोन। द'थि खौराङाव दङ पाकिस्ताननि जाफार एक्सप्रेस रेलगारियाव बमा बेरनानै गंद' दाबानि खहा। 3 दान सिगांनो बेलुच लिबारेशन आर्मिया हाइजेक खालामदोंमोन जाफार एक्सप्रेस रेलगारिखौ। स्निथि खौराङाव दङ दावबायारिफोरखौ काछारनि हारां दैमा बारहोनो थाखाय रौनियाखौ थिसननाय जाबाय। बुधबारखालि अन्थाइ रोगानाय गंनै दाम्पार खारनायावनो बायदोंमोन हारां दैमानि दालाङा। 8थि खौराङाव दङ बुरलुंबुथुर दैमायाव नाव जाब्रबथाय। नलबारि मुकालमुवानि पेरादरा गाथोनाव जादों नाव जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव फरायसाजों लोगोसे 4 सुबुङा गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। नावआव दंमोन सा 30निफ्राय 35 सो फरायसाफोर। 9थि खौराङाव दङ एलपि आरो इउपिनि 1000 नि बांसिन फोरोंगिरिफोरनि साख्रिनि थिसनथाइ होनो थांगासिनो दं होनना बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिदों। बिटिआर सरकारा दान मोनसेनि गेजेरावनो आरोबाव एलपि आरो इउपिनि 1000 नि बांसिन फोरोंगिरिफोरनि साख्रिनि थिसनथाइ होनो थांगासिनो दं, जायनि फोसावथाया दिनैनि गेजेरावनो ओंखारगोन होनना बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों। 10थि खौराङाव दङ तामुलपुर जिल्ला मादारबारि प्राइमारि कमिटि एपिबिखौ दाफुंबाय। थांनाय सानखालि मिरु एपिबिनि मावफुं सोद्रोमा के.सि. बर' आरो रबि कुमार डेकानि नुजाथिनायाव गोदानै दाफुंनाय तामुलपुर जिल्ला मादारबारि प्राइमारि कमिटि एपिबिनि आफादगिरि महरै नबजित बर' आरो गाहाय नेहाथारि महरै उलार बर'खौ सायख'नानै बिबान गथायबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। 11थि खौराङाव दङ मोनसे गिख्रंथाव जाथाय। हाखौ लानानै गावनि असे बिनानाव आरो बिमायंखौ सिखाजों गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। मिना बर' मुंनि असे बिनानावखौ
सुक्लेस्वर बर'आ गाज्रि रोखोमै गाग्लोबदों। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय कन्दिकर गामियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला मैया फुंबिलियाव कन्दिकर उलुबारि गामिनि सुक्लेस्वर बर' आरो बिमा फिसाज्ला सानैजों खौसे जानानै गावनिनो असे बिनानाव मिना बर' आरो फिसाज्ला बिथांमोनखौ सिखाजों गाज्रि रोखोमै गाग्लोबदों होननानै फोरमायदों। गामिनि रायजो राजाया फोरमायबावनाय बायदिब्ला बिदा बिनानावनि गेजेराव हाखौ लानानै दाङाबाजि जाबोगासिनो दंमोन आरो मैया बे जाथायानो बिदा बिनानावनि गेजेराव दावहा सोमजिहोदों। मख'नो गोनांदि बिदा सुक्लेस्वर बर'आ बिनानावखौ गाग्लोबनायजों लोगोसे बागिनाखौबो गाज्रि रोखोमै गाग्लोबदों होननानै बुंथियो आरो गाग्लोबजानाय सुबुंखौ मय देहा फाहामसालिसिम लानानै थाङो आरो जाथाय जानाय जायगायाव कावरबाहा पुलिस बिफाना नुजाथियो आरो जाय मानसिया फैनानै सिखाजों दानफैदोंमोन बे मानसिया पुलिस थानायाव थांनानै गावनो सारेन्डार जाहैबाय होनना गामिनि सुबुङा मिथिहोदों। 12थि खौराङाव दङ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आयना बाजाराव 22 गामिया खौसे जानानै खुद्रिसारदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय आयना बाजाराव 22 खालार खालि मोनसे सुबुंगौमा खुंफुंनाय जायो। बेयावहाय गं 22 गामिफोरा आयेन बेरेखा हाबाफोरनि सोमोन्दै हाग्रानि जिब जुनार हाग्रामा आरो बिटिसि सरकारजों सोमोन्दो थानाय आयदाफोरनि सायाव सावरायनो आरो रायजो राजानि सांग्रांथि लानो थाखाय ज' जादों। मख'नो गोनांदि बे 22 गामिखौ सिकनाझार वाइल्ड लाइफ सेंचुरियाव बिटिसि सरकारा आयेन बेरेखा सोसननो नागिरनायनि सायाव रायजो राजाजों लोगोसे बनसुआबो बाहागो लाफैदों। 13थि खौराङाव दङ। बिटिआर सरकारनि बानजायनायाव कुसुगाव बियाबनि सिङाव थानाय गाम्बारिबिल गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मैया बेनिफिसारि मिट एन्ड ससिय' इक'नमिक एवारनेस हाबाफारि खुंफुंदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै बिटिआर ओनसोलनि गासैबो बियाबफोराव बेनिफिसारि मिट एन्ड ससिय' इक'नमिक एवारनेस हाबाफारि खुंफुंगासिनो थानाय बायदियैनो मैया कुसुगाव बियाबनि सिङाव थानाय गाम्बारिबिल गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बेनिफिसारि मिट एन्ड ससिय' इक'नमिक एवारनेस हाबाफारिखौ खुंफुंदों। बे हाबाफारियाव मैया बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि बिथांमोनजों लोगोसे गोबां इउपिपिएल दोलोनि मावथिफोर आरो गोबां सरकारि अफिसारफोराबो बाहागो लायो। मैया बे हाबाफारियाव कुसुगाव बियाबनि गासै 10,000निबो गोबांसिन रायजो राजाफोरा बाहागो लादों। 14थि खौराङाव दङ। गुरुबासा बिसिडिसिनि मासिगिरि बिपुल मुसाहारिखौ बुनाय दायनिगिरिनि हेंथायै बिसिया गसर थिसननायखौ 24 घन्टा बारलांब्लाबो रेजिस्टार खालामैखौ लानानै सिडली थानायाव दुंहाव थासारि। गुरुबासा बिसिडिसिनि मासिगिरि आरो बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर बिपुल मुसाहारिखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै न्याय मोननांगौनि असिलायै बिपुल मुसाहारिनि अनजालि बिसि सानसुमै मुसाहारिया सिडली थानायाव एफआइआर होनाय जादोंमोन। नाथाय 24 घन्टानि गेजेराव एफआइआर होनाया रेजिस्टार जायैखौ लानानै गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे सानसुमै मुसाहारिया सिडली थानायाव फैनानै पुलिस बिफाननि मावसुमाफोरजों नारा नाथा जानायनि उनाव केसखौ रेजिस्टार खालामबाय होनना बिथाङा मिथिहोयो आरो दायनिगिरिखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होनना बिथाङा बुंबावो।